दंखायो सिपियाव हायना मुलिया दानो नोङो खारफानांगोन दांनो मोनोब्ला हे असयबो सा खन्द्रासलै बे सा खन्द्रा मानसिखौ सा खन्द्रा बादिखौ मा रायलायखो बिदिलाय दंखायो पकेटाव हायना मुलिया दानो नोङो खारफानांगोन दांनो मोनोब्ला खाननानैबो नोङो गनाय नङा खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल खन्नानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ दायो ससियेल मिडियायाव एबा फेसबुकफोराव नोंथांमोना नुगासिनो दङ एनिथिं एमजे नि माखासे भाइरेल पोस्ट थ' जोङो दाखालि साननैसो सिगाङाव एनिथिं एमजे आरो स्टारलिना बिसोर सानैजों गोरोबलायनानै गावसोरनो थांदों होननानै बुंदोंमोन नाथाय दिनै नोंथांमोना माखासे निउस एबा मिडियाफोराव नुनो मोनबाय इउटिउबार एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारि सानैबो गोरोबफिनना संसार जाफिननो रायजो राजाजों समायखिरा लाबाय होननानै माखासे पोस्ट नुगासिनो दङ थ' बियो थारैनो अल इज कल होननाय बायदि जाबाय एनिथिं एमजे नि जिउ जारिमिना लोगोसे बियो जोबोद मोजां बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला बिहा गाव गिबि हिनजाव आरो उन्दै गथ' सासे दंखायोमोन थ' बेबायदि गावनि असे हिनजाव आरो गथ'खौ गारनानै गुबुन हिनजाव लानाया बिना जोबोद गोरोन्थि जादोंमोन थ' दायो गोबां रायजो राजाफोरानो बिथांखौ बाख्नायदों बोर सारस्रिदों आरो फिन खेबसेबाव मोजाङै जाहाथे संसार जायो बेखौ गोबां रायजो राजाफोरानो बिथांखौ खावलायदों लोगोसे मानसिफोरनि गोसोआव मोनसे सोंथि जाखांदों अब्ला गोसो गोरोबलायनानै थांनाय बै स्टारलिनाया बबेयाव थांखो मा जाखो होननानै थ' लोगोफोर बेनि आपडेटखौ आं नोंथांमोननि गेजेराव दान्दिसे समनि गेजेरावनो आबुङै लानानै फैगोन।